माबायदि मानसिलै गारिखौनो एर'प्लेन सारखोना माखोथाय बेफोरबायदि मानसिनोलाय सोरथो ड्राइभिं लाइसेन्स होयोब्रा र' बिदिब्ला आं लोगो हमना फैनि नों आंखौ थारैनो मोजां मोनमारोना आरो नों दासिमबो फोथायाखै नामा आङो मास मोननै नोंखौ नायनायावनो सम बारहोबाय आरो आं बै जायगायाव जेबो टिउसन लानो थाङामोन खालि नोंखौल' नायनो थाङोमोन आरो आंनो नोंखौल' नांगौ फरायनो थाखाय आरो नों मिथिगौना हरसे उन्दुलांनो हायाखै आं बेखौनो साननानै जे नोंनि एन्सारा मा जागोन अब्ला मा आं एक्सेप्ट खालामबाय होननानै साननोसै नामा अब्ला आं मानोथो नोंखौ फन खालामनानै बेयाव लोगो हमनो फैखो लेखाखौ आं लानोसै बियो सोर अनजालि बियो बेनो जायखौ आं मोजां मोनो